खुलुमबाय। जोङो सान्तिपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोन निउस पर्टेलजों लोगोसे गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय। जोङो दिनै बेयाव जे प्रेस मिट लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंहा सान्तिपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमा जा बोसोरारि मोनसे खेराइ फोरबो खुंफुंनाय हाबाफारि लायो। देग्लायबो 2025 मायथाइयावहाय जोङो जे बोसोरारि 33थि खेराइ फोरबो खुंफुंनाय हाबाफारिखौ जोङो गाबोन 7 अक्ट'बर दान 2025 फुंनि 7 रिंगानिफ्राय जे आफादनि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादनि जिहेतु फिरफिला बिर होनाय बेनिफ्राय जागायनानै मोनानि 8 रिंगायाव जोंहा खेराइ फोरबो आरो बेजों लोगोसे 9 रिंगानिफ्राय जोङो फरायसाफोरखौ थुलुंगाखांनायजों लोगोसे जोङो बेयाव थुनलाइयारि आयदा बादायलायनाय आरो बाथौ धोरोमखौ जोंनि साफ्रोमनोबो गोसोआव सोनानै होनो थाखाय जोङो मोनसे आर'ज बादायलायनाय बे हाबाफारिबो लानाय जादों। दा बेयाव जों बेखौनो खावलायगोन जोंनि सान्तिपुर बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय साफ्रोमबो रायजो राजा आरो लाइमोन बिथांमोनखौ जाहाथे बे हाबाफारियाव गाबोन लैहोर लैहोर फैनानै जे जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होयो आरो लोगोसेनो जोंनि धोरोमखौ बर'नि जे गुदि धोरोम बेखौ जोङो फोजौनाय फोग्रोमनायाव जे थुलुंगा होयो जों बेखौनो खावलायबाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम। आलासि महरै जोंहा जोंनि मिरु गुदि बाथौ आफादनि जोंहा आफादगिरि देदला मंग्रा गयारि सार बिथांखौ जों लेंहरदों आरो बेजों लोगोसेनो जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै बिथांमोनखौबो जों हांख्रायहरदों। बे ओनसोलाव गोबां गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोर दं, बिथांमोनाबो जुदि बाहागो लानो जुदि लुबैयोब्ला नोंथांमोना मा खालामो? बेयाव जोंहा जेबो बादा गैया। जे जायफोर बिथांमोना जे जोंनि गुदि धोरोम जिहेथु बाथौ धोरोम दा बेनि जे खेराइ फोरबोखौ नायनो गोसो जायोब्ला बा नायनो लुबैदोंबा नायफैनो हागोन आरो मोनायाव मोनानि 8 रिंगायाव जागोन खेराइया जोंना। खुलुमबाय। आं सान्तिपुर बाथौ गौथुमनि माइनावनि आफादगिरि हिसाबै नोंथांनि मिडियानिसिम सिगांग्रो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनाय जासिहरबाय। माइनाव हिसाबै जोंनियाव आलासि महरै खावलायहरनाय जादों जोंनिनो मिरु आफादनि आफादगिरि बायद' रक्तिमा बसुमतारी माइनावनि आफादगिरि आरो बिथांखौ जों आलासि महरै हांख्रायनाय जादों। गेवलां मेलाव गोबां लाइमोनफोरखौ बाहागो लादों। लाइमोनफोरखौ मा खालामगोन? आथिखालाव जों नुनो मोनदों लाइमोनफ्रा गैलै खालामनाय, बिथांमोनखौ मा खालामगोन? लाइमोनफोरखौ जों बेखौनो खावलायनो सानदोंदि जोंनि धोरोमनि बिथिङाव लाइमोनफोरा एसे गोसो ज'आ जानायखौ जों बे मेलनि गेजेरजोंनो साफ्रोमबो लाइमोनफोरखौ बुजायहरनो सानदों, गोसोआव सोहरनो, जेनेबा जोंनि बाथौ धोरोमखौ गोसोआव थिनानै लानो हानाय बायदि आरो साफ्रोमबो माइनावफोरखौ खावलायहरगोन बे मेलाव जाहाथे लैहोर लैहोर नुजाफैनानै जोंनि बे माइनावनि मेलखौ जाफुंसार होफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय।